गोथाव ना गोथाव जानोसै आंबो नै दे जाबाय दा मोजां खाप नै गोथाव जादों मानसि जा मानसि जादों नै गेलेग्राफ्रा नालाय मा बायनो ओरै मानसिफ्रा मा जाग्रा बिलाइ नायलाय पुरा आइटेम खालामग्रा ना बेफोरो एखे माने आलादा जाजोबो आरोखि बेफोरो मा डिजाइननि संनानै जानो नै मानसिफ्रा माने ओरै गोजौ गाखोनि नै दाना बे जि दखान बायगोन नामा नों दामखौ नायनोसै दे औ मोजांथार नै दामफ्रा खम जागोन बे नै 150 थाखानो बियो नै बियो 150 थाखानि लाजागोन र' नायनांगोन बेखौ नै इसोरो दंबावो नै आसा नैबे सार्टफ्रा माबायदि नायनायनि फै बे सार्टफ्रा माबायदि बेसेबां लाय 300 350 300 ना कालारा माथो एकदेसो गासिबो एक्सएम कलर 350 कंपनी बियो बरिया मोजांथार ना बेयाव फट' लाजायो सफा सरकार